खुलुमबाय आं बयखौबो अनजिमा बर' चेनेलाव ओमफ्रायहाय आं दिनै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों ओमफ्राय बे भिडिअआनो जाबाय कभार एलबाम आंनि फर्स्ट टाइम आरो लाइभआव माने आङो फर्स्ट टाइम शुट खालामदों स' माबायदि जादों माबायदि मादों नोंथांमोनहा नायनानै कमेन्ट खालामहरबानो जाबाय बारा आंबो एसां मोजां रोङा थेवबो आङो ट्राइ खालामदों आरो भिडिअआ जुदि कभार एलबामा जुदि माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंबा सोरनिबा गोसोखौ जुदि हार्ट खालामदोंबा स' आं गिबियावनो निमाहा बिनाय थाबाय स' आंखौ फर्स्ट टाइम नालाय अन्नानै निमाहा होबानो जाबाय माने लाइभआव आंहा फर्स्ट टाइम एक्सपिरियेन्स आरो बियो जे एलबामखौ माबायदि बानायो माबायदि बानाया आंबो एसां नलेज गैया आरो रावनिबो एडभाइसबो मोनाखै ज' आं जेसांखिनि रोङो एसांखिनिखौ आङो शुट खालामनानै आं नोंथांमोननो देखायनो सानदों जुदि नोंथांमोना जुदि मोजां नांदोंबा आंनि कभार एलबामखौ स' लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' दायो आं भिडिअखौ स्टार्ट खालामना होनोसै स' नायनानै इन्जय खालामबानो जाबाय गोजोननाय थाबाय Kleine